गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं आसाम सोरखारा 6 सिडुल ओनसोलफोराव गोदानै टेट आनजाद खुंनो नटिफिकेसन फोसावनायखौ लानानै बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइ एस'सिएशनआ सोरखारनि फारसे खुद्रिसारदों। 6 सिडुल ओनसोलनि जिल्लाफोराव गोदानै टेट आनजाद खुंफुंनो थाखाय आसाम सोरखारा नटिफिकेसन फोसावबाय। बे नटिफिकेसन फोसावनायनि उनाव गोख्रों फिनजाथाय खालामदों बिटिआर टेट क्वालिफाइ एस'सिएशनआ। मैया बाक्सा जिल्लानि बरमायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर हालामाव टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनथाइ होनांगौ होननानै दाबि खालामदों। बिटिआरआव सा 6,000निबो बांसिन टेट आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोर दं। टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोर थासेयावबो सोरखारा गोदानै टेट आनजाद खुंनो लानाया दुखुनांथाव होननानै फोरमायो। गिबियाव टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि थिसनथाइ होनांगौ, बेनि उनावसो गोदानै टेट आनजादखौ खुंनांगौ होनना दाबि खालामो। बेजों लोगोसे खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ गोख्रोङै सोंखारिनायखौ फोरमायदों। प्रमद बर' सरकारा टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ नेवसिगारदों आरो थिसनथाइ होनो गोसो गैया। बिटिआरआव साख्रिनि थिसनथाइ होनो होनना गोबां बाथ्रा बुंबोबाय, नाथाय दासिमबो थिसनथाइखौ होनो हायाखै, जायनि थाखाय बाक्सा जिल्लानि टेट क्वालिफाइ एस'सिएशनआ खुद्रिसारदों। जुदि टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो फोरोंगिरि साख्रिनि थिसनथाइ होआब्ला फैगौ बिसायख'थि समाव बेनि फिननायखौ होगोन होनना गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। त्रिपुरा, नागालेन्ड आरो मेघालयनि बिसायख'थिनि फिथायखौ मैया फोसावनानै होबाय। त्रिपुरानि बिसायख'थिया थांनाय 16 फेब्रुआरियाव, नागालेन्ड आरो मेघालयनि बिसायख'थिया थांनाय 27 फेब्रुआरियाव जानानै थाङो। बै मोनथाम रायजोनि बिसायख'थिनि फिथायखौ मैया मोननो हाबाय। नोंथांमोननो फोरमायना होनि त्रिपुरायाव गासै 60था मासियाव बिजेपिआ गासै 32था मासियाव देरहासार जानो हायो। नागालेन्डआव बिजेपिआ एनडिपिपि एबा नेशनेलिस्ट डेम'क्रेटिक प्रग्रेसिभ पार्टिजों एलायन्स जानानै गासै 60था मासिनि गेजेराव 37था मासियाव देरहासार जायो आरो मेघालयआव गासै 59था मासिनि गेजेराव एनपिपि एबा नेशनेल पिपल पार्टिआ 24था मासि मोननो हानानै देरहासार जानो हायो। धेकियाजुलिनि हग्राजुलियाव जायगानिनो एमएलए एबा आसामनि मन्थ्रि अशक सिंघालखौ होख्रांहरदों आसानि मददगिरिफोरा। धेकियाजुलि ओनसोलनि गोबां गामिफोरा बिटिआर ओनसोलाव हाबसननायनि बेरेखा खालामनानै मन्थ्रि अशक सिंघालखौ होख्रांहरदों। बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। अदालगुरिनि इनकाउन्टार जाथाया गोदान महर लाबाय। बाक्सा जिल्लानि एसपि राजेन सिंहआ इनकाउन्टार जाथायनि सायाव गोनां बाथ्रा बुंदों। एसपि राजेन सिंहआ बुंदों, डिम्बेश्वर मोसाहारिया सासे डाकातिमोन। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला इनकाउन्टाराव जिउ गोमानाय डिम्बेश्वर मोसाहारिया सासे क्रिमिनेलमोन। गुबुन गुबुन सिखाव दाखाथिनि जाथायाव डिम्बेश्वर मोसाहारिया लोब्बा दंमोन होननानै बाक्सा जिल्लानि एसपि राजेन सिंहआ फोरमायना होदों। एसपि राजेन सिंहआ दाबि खालामदों, डिम्बेश्वर मोसाहारिनि हेंथायै पुलिसनि आखायाव रोखा फोरमान दं। बबेखानि सिआइडि आरो पुलिसआ संदाननायनि गेजेरजों जाथायनि सायाव रोखा जागोन होननानै बुंबावदों। थारैनो उदालगुरियाव इनकाउन्टार जानाय जाथाया दिनैनि दिनाव गोदान महर मोनबावदों। एसपि राजेन सिंहआ फोरमायनाय बायदिब्ला 2020 मायथाइयाव डिम्बेश्वर मोसाहारिया रंगिया थानायाव डाकातिनि केस जादोंमोन। नायबिजिरनाय समाव डिम्बेश्वर मोसाहारिनि न'निफ्राय गंसे पिस्तल बोखांनो हादोंमोन होननानै मिथिहोबावदों एसपि राजेन सिंहआ। दिनैनिफ्राय 10 थाखोनि जोबथा आनजाद एबा मेट्रिक आनजादा जागायबाय। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गासै मेट्रिक आनजाद लिरगिरि फरायसाफोरखौ गाहाम हामग्लायनाय बावहरदों, जाहाथे गासै फरायसाफोरा गाहामै आनजादखौ लिरनानै मोजां फिथाइ लाबोनो हायो। मोनसे गोजोनथाव रादाब, बर'नि आंगो फिसा बोहैथि सोरगियारिया गेलेमु बिथिङाव जाफुंसारनो हादों। तेलेंगाना रायजोनि हायद्राबादाव 5थि नेशनेल केडेट क्युरुगी ताइक्वान्ड' चेम्पियनशिप खुंजादोंमोन। बे खेलाया 24, 25 आरो 26 फेब्रुआरियाव खुंजादोंमोन। बे ताइक्वान्ड' गेलेनायाव बर'नि आंगो फिसा बोहैथि सोरगियारियाबो बाहागो लाहैदोंमोन आरो गावनि गोब्राब नांथाबनाय नाजानायजों सनानि मेडेल देरहानो हायो। बर'नि आंगो फिसाया बेबादि देरहासारनो हानायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोन्दों।
आंखालनि गेजेरजोंब्लाबो बिथांनि बिमा-बिफाया नारा-नाथा जुजिनानै बोहैथि सोरगियारिखौ सासे मोजां गोजौ थाखोनि गेलेगिरि खालामनो नाजादों। मख'नो गोनांदि बोहैथि सोरगियारिया आसाम रायजोनि अनगायैबो 2021 मायथाइयाव उत्तर प्रदेशआव आरो 2022 मायथाइयाव कलकातायाव खुंफुंजानाय अपेन नेशनेल गेम्सआव ताइक्वान्ड' गेलेनानै सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। बेनि थाखायनो बोहैथि सोरगियारिया गावनि गेलेनाय बिथिङाव खुंथाय सरकारनिफ्राय मदद मोननो हास्थायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।